ग्रेजुवेट जाबाय दिनैहाय आंनि फिसालाया बर' हारिखौ दानो बा आलादा रायजो बड'लेण्ड सोमजिनायावहाय आन्दलन खालामहैनो थांनायावहाय आं दिनै मालाबाबो बादा होफेराखै नोंसोरलाय माथो दानि लाइमोन सेंग्राफोराहाय मबाइलावनो बिजि थायो जौ जुवायावनो गोजोमसोनानै थायो मानो नोंसोर हारि दानायाव ओंखारा बेफोरबायदि गोबां खोथा बुंदों आरो बिनिफ्राय आंनाव मोनसे बाथ्राया बांसिन नांदों जे आयं दिनै आं थैनानै थांसिगोन दिनैहाय आंनि फिसाला मुंख्लं जानाय समावहाय रोजा रोजा सुबुंफ्रा थांनानै आंनि फिसालाखौ जेनेबा आर'ज गाबहैदोंमोन जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै मोनहैदों होननानैहाय दिनैहाय सजित नार्जारिनि मुंख्लं सानावहाय जोंनि प्रमद बर' सार थाङो सिगांनिफ्रायनो थांबाय थाखायोमोन दिनैहाय एबसुआव थांनाय समावबो थाङो दिनैहाय प्रमद बर' सारा गावनो शिफ्ट जाबाय गावनो थांबाय थायो बे खोथाखौ लानानै आयंआ मोनसे बाथ्रा बुंदों आं थैनानै थांसिगोन नाथाय आंनि फिसालानि जे मुंख्लं खाम्फायाव दिनैसिमबो मानो मोनसे फटकखौनो फुजिबाय थायो मानो 50,000 1 लाख जन जानाय मोनसे जे अन्थाइनि मुसुखा नङा होमबा मोनसे गावनि स्टेचु मानो बानायनानै होआखै बेनो नामा प्रमद बर'नि बर' हारिखौ सिबिनाया बेनो नामा प्रमद बर'नि बर' हारिखौ लानानै आन्दलन खालामनायाहाय बै समावहाय जोंनि बर' बिमाफोराहाय दाउ अमा फिसिनानै फाननानैबाबो जे एसे एनै फैसा कालेक्सन दिल्लीयाव थांनांगौनो नै राजा लामा जथायहैनांगौनो नै रेल साइडजों जथायहैनांगौनो हराखै होमबा बयबो हरदों मानि थाखाय हरदों गोदोनिफ्रायनो खोनाबोबाय थादों जे बर' हारिया नासयजायो दिनै बर' हारियाव जौगानाय फैयाखै एकमात्र उपाय दङ आलादा रायजो अब्लासो जोंनि बर' हारिया जौगागोन होननानै बे बाथ्राखौ बुंदोंमोन बे समाव हाजार हाजार लाइमोनाहाय प्रमद बर' सारनि स्लगानावहाय जे जोंनो नांगौ आलादा रायजोआवहाय गोबां लाइमोनफ्रानो बारसोमफादों बिसोरनि वान अफ देम जोंबो नंगौ जोङो बै समाव उन्दै खम बैसोनिमोन जोङो मिथिं दावथिं थांफादों जोङो प्रमद बर' सारनि मिथिङाव थाङै थाङै मोनसे बुस्थुखौ सोलोंदों जे बर' हारिनि जौगानायनि थाखाय जोङो आलादा रायजो बड'लेण्ड सोमजिनांगोन आरो जेब्लासिम बड'लेण्ड मोना अब्लासिम जों सोमावसारबाय थागोन होननानै बुंदोंमोन बे समाव जोंनि हाग्रामा सारा बुङोमोन जे प्रमद बर'आहाय बिटिसिनि चिफ जानोसो आन्दलन खालामजादों होननानै बुङोमोन ना जों खोनाबाय थायोमोन बे समाव जों दुखु मोनोमोन होद सार नोंहा पलिटिक्सनि मानसि पलिटिक्स खालामबाय था जोंनि रायजो राजाया आन्दलन खालामग्रा मानसिया आन्दलन खालामबाय थागोन बै समाव गोबाङानो बुजियाखैमोन नाथाय दिनैहाय जों नुफैबाय प्रमद बर' साराहाय बर' हारिनि हाजार हाजार जाय बै आन्दलनावहाय सापर्ट खालामहैदोंमोन थांदोंमोन दिल्ली थांदोंमोन राजा लामा जथेदोंमोन रेल साइडथिं जथेदोंमोन फोथाय खेबस' खालामनाय जायाखै होनबा दिनैहाय 35 यार्स संग्राम एनडिएफबि आदामोनाहाय दिनै रन्जन दैमारि सारमोन जाय गावनि बिसि फिसा दोनथ'नानैहाय गावनि न'खर संसारखौ दोनथ'नानैहाय हाग्रा गेजेराव थांनानैहाय बेसे दुखु खस्थ' सहायनानैबाबो दिनै आदाला रायजो बड'लेण्डनि थाखाय संग्राम खालामबोदोंमोन दिनै बिथां बिर जोहोलावमोनखौहाय बिटिआर एकर्ड जानायनि उनावबो मानो बख'वासै दिनैहाय थिथागुरिनि दङ जाय सेन्ट्रेल रिजार्भ दङ थैजासिम जेल जानांगौनो दिनैहाय आथियाबारि ना रामफलबिल एरियानि सासे आदा दङ बारा बैसो जायाखै 29 बोसोरल' जादों बे आदायाहाय आं सेन्ट्रेल जेलाव बिसोर आदामोनखौ बैसागु फांसन जाबा जों लोगो हमनो थांदोंमोन बेयाव सावरायदोंमोनानो बिसोर मोनसेल' बाथ्रा बुंदों जे जोङो बेयावहाय जेसेबां जों एसे एनै खोनायो दिनै बिटिआर एकर्डनि थ्रुयैलायनो गोबां इनस्टिटिउसनेल स्किम्सफोर फैदों जोंबो मोजां मोनदोंमोन बै समावहाय दे बिटिसिआहाय इउनिभार्सिटि लाबोबाय बड'लेण्ड इउनिभार्सिटि लाबोबाय सिआइटि लाबोबाय मेडिकेल कलेज लाबोबाय दिनैहाय बे गामिसिम फैनो थाखाय लामा बानायनानै होबाय कालभार बानायबाय दालां बानायनानै होबाय जुदि बिटिआर एकर्डआवबो गोबां आरो डेभेलपमेन्ट जाबावो दे थिगानो जों सानदोंमोन बै समावहाय नाथाय दिनै जों मोनथिबाय एनडिएफबि आदामोननि खस्थ'मोनखौ नोंसोर नुयोना नङा मबाइलावहाय मादैमोना दाख्लैसो गावनि केसनि थाखाय गुवाहाटियाव थांनांगौ नागालेण्डआव थांनांगौ दिनैहाय दखान दखान मागिबायदों दिनै मानो दिनै प्रमद बर' सारा मानो फोथाय खेबस' खालामखो बिटिआर एकर्डनि उनावबो जोंनि बर' हारिया मानो आसाम पुलिसनि गुलिनि शिकार जाबावनांखो बैयाव नङा होमबा दिनैहाय रोजा रोजा लाइमोनफोरा आन्दलन खालामदोंमोन बे समाव गोबां मानसिफ्रा जोंखौ बादा होदोंमोन जे नोंथांमोनहा बिटिआर एकर्डनि उनावबो मानो आन्दलन खालामदों मानो प्रमद बर' सारखौ हाय हाय बुंदों मानो हेमन्त बिश्व शर्माखौ हाय हाय बुंदों मानो हुसेन बुंदों बिसोरखौ बुंदोंमोन बे समाव जोंबो सानदों जोंना भुल जाबाय नामालै चिफखौ बिदि बुंनाया चिफ मिनिस्टारखौ बिदि बुंनाया भुल जाबाय नामा जों सानदोंमोन नाथाय दिनै जों मोनथिबाय जों भुल जायाखैमोन मानो होनबा दिनै एकर्डनि उनावबो मानो गावथारजाबावखो आरो जायखौ गावथारदों बेबो सासे एक्स एनडिएफबि आरो जाय गावथारजादों बिनि बिसियाबो एक्स एनडिएफबि आदा जोंसारनिया नङा होमबा जोंनि बर' हारिनि गेजेराव महिलाबाबो आइजोबाबो गावनि न'खरखौ गारनानैहाय बिमा बिफाखौ जे बैसोआव फुजिनांगौसोमोन बुरि बिमा बिफाखौ बे जे बैसोआव ओंखाम संनानैसो जाहोनांगौमोन बे बैसोआव बर' हारिनि थाखाय आन्दलन खालामनो आइजोमोनब्लाबो बे हाग्रा गेजेराव थांनानै आन्दलन खालामहैदोंमोन दिनै बिनि फिसायखौ गावथारदों गावथारनायावहाय साख्रि जासिदों 4 ग्रेड साख्रि दिनैहाय सासे एनडिएफबि महिला जाय जोंनि बर' हारिनि थाखाय थांदों
बेनो मारै प्रमद बर' साराहाय 4 ग्रेड साख्रि जासिखो केजुएल लेबार होदोंमोन माने केजुएल लेबार दिनैसिमबोथ' जायाखै बे समाव जों सानबाय जुदि बर' हारिनि थाखाय एथ'ग्राब बाथ्रा बुंबाय प्रमद बर' साराहाय रोजा रोजा सुबुंखौ लानानै आन्दलन खालामबाय दिनैहाय बेबोथ' सासे बाजैयाहाय आदा जोंसारनि बिसियाहाय एक्सेन्डिबोमोन बिटिआरनि एकर्डनि थ्रुयै साख्रि मोननांगौ दंखायोमोन एक्सेन्डिफोराहाय होमबा होदो होनना बुंदोंमोन जोङो नाथाय होआसै बेनो जाबाय प्रमद बर' सारनि हारि दानायाहाय बेनो बर' हारिनि सेन्टिमेन्ट गोनांफा प्रमद बर' साराहाय दिनैहाय एनडिएफबिखौनो दासिमबो सेटेलमेन्ट खालामनानै होआखै सासेबो साख्रि मोनाखै दिनै बै समाव बुंदोंमोन जे बिटिआर एकर्डखौ जों बिटिआर एकर्ड जानायनि जेब्ला इलेक्सन सममोन बे समाव बुंदोंमोन बर' हारिया बन दाननानै जानो समायला दिनै बर' हारियाहाय अमा फिसिना दाउ फिसिना जानो समायला दिनै बर' हारियाहाय गुबुननि न'आव थांनानैहाय लेबार मावना जानो समायला होनदोंमोन ना मादैमोन न'खर न'खर साख्रि होनायनि बाथ्रा बुंदोंमोन बुंदोंना बुङाखैमोन दिनैहाय बुंदोंमोन न'खर न'खर साख्रि होगोन बेथ' जाखाया माब्लाबाबो नाथाय जाय गावथारजादों जाय मुंख्लं जालांदों आरो दिनैहाय जायनि फिसाला जाय एनडिएफआव थांनानै मुंख्लं जालांदों बिसोरनो न'खरनिथ' माबा मोनसे साख्रिनि बेबस्था खालामनानै होग्रोदो नङा होमबा दिनै जेलाव थानाय एनडिएफबि आदामोनखौनो जुदि बख'वाखैब्ला दिनै बिथांखौ जों मारै आरोबाव चिफ हिसाबैहाय जोंनि बिटिसिआव दोनबावनो नङा होमबा बायद' जुदि আমার বড়ো জাতিকে যদি প্রমোদ বড়ো চোৱা নাই যোন আমাৰ এনডিএফবি দাদাবিলাক 35 ইয়াৰ সংগ্ৰাম কৰি আজি বিটিআৰ ৰেকৰ্ড কৰিছিল আজি তেওঁতো এতিয়ালৈকে জেলতে আছে তো আমি কেনেকৈ বিশ্বাস কৰিম প্ৰমোদ বড়ো ছাৰক যদি বড়োকে নাচায় বেলেগক কেনেকৈ চাব বিচাৰে ইভিকশ্যন মাৰিব নङा होमबा नुगासिनो दङ जोंनि जायगायावनो जोंनि प्रमोद बर' सारा सिगांनिफ्रायनो बुंबाय थादोंमोन जे बेसेबां फुट गाहायाव जावनायनाय जोंनि आबै आबौनि हारा मोनगोन होननानै बुंदों ना बर' आबै आबौनि हारा मोनगोन होननानै बुंदों दिनैहाय जुदि नोंनि बुंनाय बाथ्राया जुदि सैथो मारमोनब्ला दाख्लै चिराङाव मानो होखारबाय थाखो बारे बारे जोंनि बर' रायजो राजा जे संसार जानायखौ मानो होखारदों गुवाहाटीनि बरबारियावहाय दै बाना सममोन बे समावहाय दिनै जोंनि बर' आइजोफोराहाय एरियायाव मावनानै जानो खस्थ' मोनदों बेखायनो गुवाहाटीयाव थांनानै लुनानै थाहैदोंमोन दिनै बिथांमोनखौ मानो होखारखो आरो जोंनि होखारनायखौहाय जोंनि प्रमोद बर' सारा मानो बादा होआसै बेनो नामा प्रमोद बर' सारनि बर' हारिनि थाखाय साननायाहाय दा नंखायनो जों सानदों जे बर' हारिनि थाखाय सानग्राया एकमात्र सासेल' मानसि दङ बे जाहैबाय जोंनि हाग्रामा महिलारि सार हाग्रामा महिलारि सारा खिन्थु सिदा सिरि मानसि दे जेखौ बुङो बेखौनो मावगोन आरो हाग्रामा सारा माब्लाबाबो थगायग्रा मानसि नङा गोदोनिफ्रायनो बर' हारिखौ साननानैहाय इउनिभार्सिटि लुदों जानो हागौ जोंनि रायजो राजाफ्रा दा बुजिथ'वाखै जे इउनिभार्सिटिया माला खामानि होगोन नोंथांमोननि फिसाया जुदि फरायथ'वाखैब्लाबो देनांहायथ' नोंथांमोननि बियायं फिसौलायाथ' फरायहैगोन जेरै जों फरायदों दिनैहाय मेडिकेल कलेजाव जुदि जोंनि मानसिया फरायथ'वाखैब्ला उनावहाय 10 बोसोर 20 बोसोर उनावहाय नोंनि बियायं नोंनि फिसौआनो फरायहैगोन दा जों हाग्रामा सारनिफ्राय जों बेसे बुस्थु मोनखो इउनिभार्सिटि मेडिकेल कलेज लामा दालां जेसे हायो हाग्रामा सारा लासै लासै होबोबाय थादों ओंखायनो जों लाबाल' जानाय नङा जोंहा होफिननांगौ दायथ'बो दङ हाग्रामा सारनोहाय नङा होमबा जोंनो हाग्रामा सारा होदों जोंबो हाग्रामा सारनो होफिननांगोन मानो होनबा बर' हारिखौ बासायग्राया एकमात्र सासेल' दङ बे जाहैबाय जोंनि हाग्रामा महिलारि सार ओंखायनो आं खावलायो जोंनि रायजो राजामोना माब्लाबाथ' बे जायगायाव प्रमोद बर' साराबो फैगोन बा जोंनि इउपिपिएलआबो मिटिं खालामफैगोन बे समाव नोंथांमोना हिसाब लानो रोंनांगोन जुदि जोङो हिसाब लायाबा जोंनि हारिया मालाबाबो जौगानाय नङा आरो बिटिआरआ मालाबाबो जौगानाय नङा बा बिटिसिआ जौगानाय नङा मानो होनबा नोंथांमोना हिसाब लानांगोन जे दाउ अमा फिसिनायानो बिटिआर रेकर्ड नामा 35 यार संग्राम दिनै 5000 रोजा मुंख्लं जालांदों नङा होमबा खोनाबाय एसे मिनिनायबो ओंखारो दाउ अमा फिसिनाय होननानैहाय नाथाय जोंखौ मासेबां लासिंसिं खालामगासिनो दङ एथ'ग्राब 5000 जन मुंख्लं जालांबाय दिनैहाय 62 जन जेलाव दङ दासिमबो दिनैहाय बिथांमोननि सेक्रिफाइसआ मा दाउ अमा फिसिनायनि थाखाय नामालै दानि प्रमोदआ बुङो प्रमोद बर'आहाय जों बिटिआरनि थाखाय दाउ फिनाय स्किम अमा फिनाय स्किमनो सेल्फ हेल्प ग्रुपनि 25000 सेल्फ हेल्प ग्रुपनि 25000आहाय मिटिं गानायावनो थांफिनजोबो जुदि सोरबा सेल्फ हेल्प ग्रुपनि फैसा लादोंबा डिस्ट्रिक्टनि मिटिं सेन्ट्रेल कमिटिनि मिटिंआवबो थांनांगौ होननानै आं खोनादों बै समाव इलेक्सन समाव बुंदोंमोन जुदि जोंनि इउपिपिएलनिफ्राय जुदि सोरबा सासेयाबो सोरबा मेम्बारा थाखा थाइसे लायोब्ला न'नि नामाव जुदि थाखा थाइसे लायोबा बिथांखौ होखारनाय जागोन होननानै बुंदोंमोन दिनै होखारदोंसै प्रमोद बर'आहाय होखाराखै दिनै उल्था लादोंसो गोबां रायजो राजाया देखायगासिनो दङ ससियेल मिडियानि थ्रुयै सोरनिबा न'आ ओरैनो गुगालाङो सोरनाबा इनकमप्लिट दासिमबो जायाखै गोबां दुखु खस्थ' जोंनि बर' बिमामोनहा दिनैहाय खस्थ' भुगिनांगासिनो दङ दिनैहाय प्रमोद बर' जाय बर' हारिनि थाखाय एथ'ग्राब सानग्रा प्रमोद बर' साराहाय दिनै मानो बावलांखो जों बर' हारिखौहाय नङा होमबा सानसेखालि साथामसे आयंमोन एसे जौ लोंग्रा मानसि आरो बिसोरो जौ लोंनानै बिसोर बुंदोंमोन मोनसे खोथा ओइ बाबुमोन
이제 प्रमद बर' हारि एथ'ग्राब आन्दलन खालामदों एथ'ग्राब बर' हारिनि सेन्टिमेन्ट दङ नोंथांमोना गाज्रिदोंमोन आं फंसे बाथ्रा बुंनि जे बेहा जुदि बर' हारिनि सेन्टिमेन्ट दङब्ला दिनैहाय मानो गुबुनखौ मानो हाबा लाखो बे समाव जों रागा जोंदोंमोन आयंमोन नोंसोर लोंनानै गोदाव सोराव खोथा बुंलाबायो दिनैहाय मानसि हिसाबै जों सोरखौ हाबा लायो लायो गाव गावनि खोथा बेक्तिगत खोथा नङा होमबा बे समाव जोंबो बुजिनो हायाखैमोन नाथाय दिनै सैथो जाफैनायखौ आं सानगोन मानो होनबा बिथाङा गुबुनजों थाफा थाफा गुबुनजों फिदिं जायै जायै दिनै बर'नि थाखाय साननायखौ बावलांबाय नंखायनो जोंहा दिनै बर' हिसाबै बा बिटिसि हिसाबैहाय जोंहा बासायनानै लाखिनांगौ आरो जोंहा हारिखौ फोथांनांगौ बेखायनो जों रायजो राजाफ्रा सांग्रां जानांगोन आरो प्रमद बर' सारमोन फैबा नोंसोरबो सोंनांगोन मिटिं समावहाय सार बोरो नोंसिनि डेभेलपमेन्ट लाबोनायनि बाथ्रायाहाय बोरो न'खर न'खर साख्रि होनायनि बाथ्रायाहाय नङा होमबा दा बेनो दा नोंथांमोनहाबो जाहाथे बै गुबुन पार्टियाव थाबायफानानैहाय दिनै बर' हारिनि साननायखौ बावदों नङा होमबा मादैमोन दिनै जा इउपिपिएल खालामदों नुदोंबाबो नुवाखै खालामगासिनो दङ बिसोरो नङा होमबा नुनानै नुवाखै दाखालि बैयावहाय सासे आदाखौहाय गावथारबावदों फरेस्ट डिपार्टमेन्टआहाय बे समावहाय बुंदों बिसोरो दंफां खावनानै गावथारदों बे जों मानिबाय दंफां खावनायखौ गावथारदों जुदि नोंथाङा न'खर न'खर साख्रि होमारोमोनब्ला दंफां लायनांगौ दरखारथ' गैलामोन ना दंफां दाननांगौ दरखार गैलामोन जों माथो मावनानै जागोन बन दानबाबो दाय जायो गावथार जायो सिखार खालामनो थांबाबो गावथार दाय जायो होखार जायो जों माथो मावबावगोनलै आदैमोन मावनो थाखाय जोंहा जेबो गैला नंखायनो जोङो हाग्रामा सारखौ लाबोफिननानैहाय जाहाथे हाग्रामा सारा मोनसे मोजां प्लेन पलिसि लानानैहाय दिनैहाय जोंनि बर' हारिनि थाखाय सानो आरो रायजो राजाफोरनि थाखाय सानो दा बिनि थाखाय एकमात्र उपाय दङ जे नोंथांमोनहा जोंनि फैगौ जे एमपि इलेक्सनावबो हाग्रामा बिपिएफनो भट होनांगोन आरोबाव नैबे बनरगाव समस्तिनिफ्राय जे जोंना जुबिराज सारा जिहेतु बे समस्तिनि जानानै गेलेगोन दा बिथांखौ देरहा हरनांगोन होमबासो हाग्रामा साराहाय सरकाराव फैनानै दिनै रायजो राजानि थाखाय खामानि मावनो हागोन दा बेखिनिखौ बुंनानै आं आंनि बिबुंथिखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय